Subscribe to my channel and hit the bell icon so you never miss any video from my channel. हेलो भिउवार्स आंनि मुङा नयन बर' दा नोंथाङा नायगासिनो दङ नयन रश्मि चेनेल दा आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाबोनो सानदों बेनो जाबाय फेसबुकाव माबोरै कालारिं पोस्ट एबा कालारिं कमेन्ट होनो फेसबुकाव माबोरै कालारिं पोस्ट एबा कालारिं कमेन्ट होयो आं नोंथांमोननो दिन्थिनि नोंथांमोना नै नायदो आं बेबायदि कालारिं कमेन्ट होदो नै नाइस पिक्चार नायदो आरो माबोरै कालारिं पोस्ट होदो आं दिन्थिनि नै नायदो गुड नाइट अल अफ इउ बेफोरबायदि जाय बिथांमोना बेफोरबायदि कालारिं पोस्ट एबा कालारिं कमेन्ट होनो सानदों बिथांमोना आंनि भिडिअखौ फल' खालामनो हागोन आं नोंथांमोननो दिन्थिनि माबोरै कालारिं पोस्ट एबा कालारिं कमेन्ट होयो नोंथांमोना कालारिं पोस्ट एबा कालारिं कमेन्ट होनो थाखाय नोंथांनि UC ब्राउजारखौ गिबियावनो ओपन खालामना लाग्रोनांगोन बेनि उनाव सार्च खालामनांगोन FB कालार कड FB कालार कड सार्च खालामखांनायनि उनाव बेफोरबायदि मोनसे पेज फैगोन बेफोरबायदि पेज फैनायनि उनाव नोंथाङा नैबेवहाय क्लिक खालाम हाउ टु राइट कालार टेक्स्ट अन फेसबुक नैबेवहाय क्लिक खालाम आंबो क्लिक खालामबाय बेनि उनावहाय नोंथाङा नैबे कालार कड बेफोरबायदि फैगोन बेवहाय नोंथाङा नोंथांनि गोसो बायदि कालार बासिना लानो हागोन गल्डेन ब्लेक अरेन्ज येलो अनेक दङ आंनि लाइट पिंक बे कालारा आंनि फेभरेट कालार आं बेखौ सिलेक्ट खालामनि नोंथाङा नैबेवहाय नोंथाङा जाय कालारखौ बासिगोन जाय कालारजों पोस्ट एबा कमेन्ट हगारगोन बे कालारखौ नोंथाङा बासिनानै लाखांनायनि उनाव नैबेवहाय क्लिक खालाम नैबेवहाय क्लिक खालाम माने बेवहाय सेरथाबनानै ला आं बेवहाय सेरथाबनानै लाबाय सेरथाबना लानायनि उनाव नोंथाङा सिलेक्ट एन्ड कपि बेवहाय क्लिक खालामबा नोंनो बेफोरबायदि नुजाफैगोन बेनि उनाव नोंथाङा नैबेखौ बिदि खालामनानै ला खालामखांनायनि उनाव नोंथाङा कपि खालामखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि फेसबुकाव थां नोंथांनि फेसबुकआ फेसबुक लाइट जानांगोन नोंथाङा फेसबुक लाइट एप्लिकेसनाव फेसबुकखौ नायबासो नोंथाङा कालारिं पोस्ट एबा कालारिं कमेन्ट होनो हागोन आं बिथांखौ कमेन्ट होनि कालारिं कमेन्ट होनो थाखाय नोंथाङा नोंथांनि कमेन्ट बक्सआव थांनानै राइट ए कमेन्ट बेयाव सेरथाबनांगोन सेरथाबखांनायनि उनाव नोंथाङा पास खालामखांनायनि उनाव नोंथाङा नैबे प्लासखौ दाननायनि उनाव बेवहाय कमेन्ट लिर नाइस पिक्चार बेफोरबायदि नै दायो नोंथाङा नायदो कालारिं कमेन्ट थांबाय नाइस पिक्चार आंना बेफोरबायदिनो पोस्ट बक्सआव थांनानै नैबेवहाय थांनानै नोंथाङा बेवहाय सेरथाबखांनायनि उनाव नोंथांनाव पास्ट फैगोन पास्ट फैखांनायनि उनाव नोंथाङा आरोबाव नैबे प्लासखौ दाननानै बेवहाय कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरदो नोंथांनि गोसो बायदि गुड नाइट नै दानिया नायदो आं कमेन्टबो होबाय आरो पोस्टबो हगारबाय बेफोरबायदि नोंथाङा जुदि बेफोरबायदि कालारिं पोस्ट एबा कमेन्ट होनो सानोबा नोंथाङा आंनि भिडिअखौ फल' खालामनो हागोन स' दायो जोबनायाव जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालाम लाइक खालाम शेयार खालाम जेसेबां हायो गोजोन्थों।